Keep fast bani tuh blake. Hello guys, kasih keban sana berabai. To guys mon. To ang dadang fai fotarau. To fotarau ang da besor nain fai de besor bagan ko. Mane bewa besor phonai doङो. Be besor nain doं da. To besora एसे हामसाबसा बारा किन्तु मोजां जायाखै होननानै नोंथांमोन एकदम बेसर फोजोबदों बेखौ मानसिफोरा थ' आं दासिम फैदो जों सानै फैदो ब्र'आ आंदो फैदो थ' जों दा नायगासिनो थ' बेसरानि जानि नङा दे गासिबो नै ब्र' लानि ओमफ्राय नैसो जानिया बेसरा बिबार लाबाय आरो गासिमोन बिबार लानाया एसे गोबाव जाबाय आं थांफाय दिनैसो फैबाय खनसे मुलिनाव फैदोंमोन बे गाहायाव ओमफ्राय दा आरो बिबार लाबाय आरो बिबार लानायाव फैयाखै आङो थ' बेसरा खनसे अखा नांगौमोन थेवब्लाबो थानाय बोसोरनाया अखा मोजां जागोन आरो ओमफ्राय गाहाय खिन्थु ओइ आगोलनिया मालायफोरनिया बुहुद जादों खिन्थु माने दानिया 1 बिगा बारगोन आरो एसे ओमफ्राय बर'लानिया 3 बिगासो जागोन खोना दाना हाया बारा गैया नालाय खिन्थु दोङो गासिबो खथा आरो गासिबो निजा निजा माने फोजोबदों र' थ' गासिबो निजा फोजोबदो बेहाय माने खासे मालिकानो फोजोबाखै आरोना ओइयाव नैबिना बया हामजोबदो जोंफोरना माने बिदिसो जायाखैना खाफालानो गैया एबार माइ गायनायाबो माइयानो मोनासै किबाके मुलखिनिया मोनदों जायो खिन्थु लस जादों आरो थ' नै गेसेंथार जादों नै गासिबो जानायखिनिया बर'लानियाबो बे हामसाबदो हामनाया नै हामसाबदो आं गेजेर ससे थांना खिथिनोसै Oh my god नै गाइसमोन बे बोरै जादों बेसरा बया जाखादों खिनिया बेयो सोरनिथाय मिथिया खिन्थु बया स्र' मोजां बिबाराबो हिट बया जाखादों गाइसमोन बेयो बेसरा बे आंबो खिन्थु नैनिख्रुइ नै हामसिन आरो मोजांसिन जादों बया नायनाय गाइसमोन बया जाखादों बे जाखादों नै मोनसेया पसन्द जाबाय आरोखि बेसरखौ आरो लाब थाखागोन आरो बेहाय ओमफ्राय नै गेजेर ससे थांगौने आङो दा क्वालिटिया गासिबो एसे मोजां फैयाखै दे मानो होनब्ला सान्दुं थां जादों ना दाना फोथार दा एख' साया गैया थ' बेबो बाय हामसाबदों खिन्थु नै मोनसेखौ बया पसन्द जाखादों खिन्थु हिट जाखादों मोनखागोन आरो थ' नैबो जानिया खिन्थु जाना गैथारानाया माने बोरै गैयालै लसआनो लस जोंनिया जाफुंथारा खामानिफोरा मावबाबो गोरिबै थालांगोन नामालै टाइमावलाय माबा मोनसे मावना नागिरो साख्रिथ' मावना लानो रोङासै थेवब्लाबो आखाइनि खामानि मावना लानो नागिरो थेवबाबो जाफुङा गासिबो जायाना बेलेगफोरनासो खिन्थु जादों होननायाथ' हासार मोजाङानो खिन्थु दिनै गेसेंथार जानानै खिन्थु बेखौ बाय हामसाबदों खिन्थु हामबाबो बेयाव एसे एनै माने माबा जादों एसे एनै माने बाथौ अखा थैख्लांनाय बायदि जादों बेबो जानो दादालानो जायो बेहे थ' खिबाय हामदों हामनाया खिन्थु गेसें आरोना मोजां जायाखै गासिबो खिबाय हामलायबाय एबार खनसेबो आं गिदिं खिथिनोसै गासिबोनो पुरा बेसर गासिबो फोथार गंसे बेसर ओइ खिथु बया बेसर आंनि उनखिजा बया बेसर थ' गासिबो ना थांसै दा होमबा न'आव थ' ब्र'आ सिगां थांबाय नेनो बायो साला अख्रालाय मानसिया बे एसे जि बुङो मावखाथारो आरो मानसिया बिदि मानसिखौ बिराद बायो आं बिदि मानसि सानो आरो दाना भिडिअ बानायनाया एसे लेट जाबाय गासिबो ओंखायनो नेनो बानानै सान्दुङाव थानो बानानै थांग्रोबाय ससे जेबो नङा आंनिख्रुइ एसे उन्दैना एसे बुजियो आरोना माने उन्दैना एसे बुजिनायफोरा मोजाङै माने जाजोबाखै थ' गाइसमोन आं दा थांसै न'आव थ' भिडिअ बेखिनियानो गाइसमोन माने बेसर बागान खिथिबाय आरोना बारि दोङो दख्लासे बारि बागान माइ साइ गायोमोन बेवहाय बारि खालामजोब्बाय आरो मानसिया बेफोराव आलुफोर गायदों गाज्रि बागान खुसेर बागान कबि सबि गायदो
थ' गासिमोन भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै। थ' नोंथांमोना प्लिज गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, अननानै सापर्ट खालामदो आरो एसे भिडिअ होबाय थानो आंबो गोसो जायो एसे सापर्ट खालामबोला। थ' बाय बाय, भिडिअखौ बेखिनियाव लाखिबाय गासिमोन, बाय बाय।